मिरु एबसुनि रोंगौथि सायख' आनजादा दिनै खुंजाबाय। आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ नोजोर बोनानै थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा रोंगौथि सायख' आनजादखौ खुंबोबाय थानायखौ नुनो मोनदों। बेबायदिनो दिनै उदालगुरि जिल्ला खैराबारि अमलबार गोजौ फरायसालियाव थाखो 9 आरो 10 नि रोंगौथि आनजादखौ सा 205 फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लानायनि गेजेरजों खुंफुंबाय। बेखेवगिरि महरै मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि रमिअ बसुमतारी, उदालगुरि जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सेलभिसन मोसाहारि, खैराबारि दखरानि दैदेनगिरि आरो टंला दखरा एबसुनि दैदेनगिरि बिथांमोननि गेजेरजों खुंफुंनायखौ नुनो। बे दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 8 बोसोरनिफ्राय टेलेन्ट सार्च आनजादखौ लाबाय थादों। बे आनजादखौ लानायनि उद्देश्यआ बेनो जाहैबाय जे दिनै कम्पिटिटिभ मुगानि जुगाव थारमाने गोबां फरायसाफोरा माबायदि कम्पिटिटिभ आनजादाव जिरायनांगौ, दा बिनि मोनसे फाउन्डेसन हिसाबै जों जुदि 9, 10 निफ्राय होलांनो हायोबा बे जोंनि थाखाय मोजां। दा बेसिक माखासे नलेजफोरखौ होनायनि थांखिजों बा बिनि गेजेरजों एक्सपिरियेन्स मोनसे मोनहोनायनि थांखिजों बा गथ'फोरनि बेसेबां रोंगौथि दङ बेखौ मोनसे टेस्ट खालामनायनि मोनसे पलिसि लानानै बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों। दुलाराय बर' फरायसा बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों आरो जाय फरायसाफोरना बे टेलेन्ट सार्च आनजादाव मोनसे लिस्टआव फैयोबा मोजां रिजाल्ट जायो बिथांमोनानो फैबाय थानाय समाव मेट्रिक आनजादावबो रिजाल्टखौ मोजां खालामो। बे थांनाय 8 बोसोरनिफ्राय बे प्रुभ जाबोबाय थादों दिनैसिम। बेनिफ्राय जों नुबाय दिनै माने दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा जायफोर माने बर' थुनलाइ आफादा मावनांगौमोन खिन्थु बेखौ मावनो हायाखै बिथांमोना, खिन्थु नोंथांमोना लादों जेरै जितु राव सोलोंनायनि बेलायाव, दा बेखौ आरो बेयावथ' गुबुनखौ जा बुंनांगौ खोथा गैया, गावबा गाव जि लेभेलाव हायो खामानिखौ मावदों आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादाव बे हाबाफारिखौ मावबाय थादों आरो जि लेभेलाव हायो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम बेफोर हाबाफारिखौ लांबाय थागोन। दायो माने ख्रिस्टमास आरो गोदान बोसोर सफैबाय थादों, दा लोगोसे माने HLC आनजादाबो जागोन, दा बिथांमोननि थाखाय माबायदि बयस थागोन? HLC आनजादाबो फैबाय थादों आरो लोगोसे ख्रिस्टमासआबो फैबाय थादों। बेनि थाखाय जाय बिथांमोना ख्रिस्टमास फालिगोन बा ख्रिस्टमास जड़ित जागोन बिथांमोननिसिम आं बेस्ट उइसेस जासिबाय, जाहाथे बिथांमोननि सेलेब्रेसना जाहाथे इसोरनि अननायाव मोजाङैनो मोजां बारलाङो आं बेखौ उइस खालामदों। आरो जाय फरायसाफोरा मेट्रिक आनजाद लिरगोन फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव, दा बिथांमोननिसिम बेस्ट उइसेस थाबाय जाहाथे बिथांमोननि रिजाल्टफोरा आरो मोजां फरायनो हायो आरो मोजां मोनसे इनभारमेन्टआ जाहाथे बिथांमोननि गेजेराव थायो आं बेखौ इसोरनो आर'ज गाबबाय। नैबे पजिसनफ्रा माबायदि थागोन? बे टेलेन्ट सार्चआव मेट्रिकआव जेरै फार्स्ट सेकेन्ड थार्ड थायो बेबायदिनो जोंनाबो थागोन। फार्स्ट सेकेन्ड थार्ड थागोन। जायफोरा फार्स्ट मोनगोन बिसोरनो 20,000 रां होनानै बिथांमोनखौ बरायनाय जागोन आरो बिनि उनाव जाय सेकेन्ड पजिसन मोनगोन बेनो 15,000, जाय थार्ड पजिसनाव मोनगोन बेनो 10,000 होनानै बिथांमोनखौ बरायनाय जागोन आरो बिनि उनाव जाय 85% एबभ मोनो बिथांमोननो वान टाइम स्कलारशिप 2,000 होनानै आरो आर'नाइ बिथांमोनखौ बरायना सार्टिफिकेट होना बिथांमोनखौ मान बावनाय जागोन आरो बे मोनसे थांखिखौ जों लानाय जादों आरो फैबाय थानाय जानुवारि दाननि 20 तारिखआव बे रिजाल्टखौ फोसावनाय जागोन।